खुलुमबाय एन महिलारि निउस नायगिरि नोंथांमोन बावगारलाय लांबायसो आंखो बिनि प्रफाइल पिक्चारखौ होना लालाय हिम्मत दंबा नायथारनो आङो माबायदि मानसि फेस रिभिल खालामगोन आं नोंनि मिथिबाय माने मा होनबावगोन ओरै गाथाबना दोनबाबो गोजोना आङो गोजोना नोंनो जुदि एसे गियानिबा मानोथो निउस फरायनाय भिडिअ लाबाखै नोंलाय आं नायगोन ना नोंनि भिडिअखौ बेफोर फाखाखौ माने इयो फुंनि उथिनायनिफ्राय बिमाखौ होनलाय बिफाखौ होनलाय हिन्जावखौ होनलाय बिनानावखौ होनलाय फंबायखौ होनलाय होनलायनानैनो संसारियानिया ओंखायनो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दं आरो लोगोफोर किन्तु ओरैबादि गरम ना दिनै सानदुंनि जोंख्लाबनायजों लोगोसे गरमजों लोगोसे गोलोमदै गलांबाय किन्तु आंनि रागाया थामायाखै मासे सैमा फाग्लाया ओरैबादि कमेन्टआव God, please, no! No! मासे सैमा फाग्लाया ओरैबादि कमेन्टआव आंखौ जावहरदो आरोना जावनायखौ ओरैबादि अख्लाबनानै आंखौ आथिङाव अख्लाबनाय बायदि मोनदो किन्तु इखौ जुदि आं बुनो मोननायमोनबाथ' बुसिगौ किन्तु बुनो मोनाखै बुनो मोनाबाबो आं इखौ बाथ्राजोंनो बुगोन दिनै बाथ्राजोंनो बुगोन आं इखौ ओरैबादि बुगोन ना ओरैबादि बुगोन कमेन्टखौ आं नायनि र' बावगारबाय आंनो खोन्थाग्रो मा जादों कमेन्टखौ बावगारबाय आं लाइक मबाइला मा जादों मा कमेन्टआव मायबा होनदो मा होनदो ओरैला बायनो सैमा फाग्लाया अननो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा अच्छा रिमिक्स आइटम है ये थिग बादिनो बेबायदिनो मासे सैमा फाग्लाया आंनि कमेन्ट बक्सआव मैयानि भिडिअ फैनानै आंखौ बुजायफैदों दा बे बुजायहरदो माने इयो बिराद गोरों इयो मासे सैमा फाग्लासो किन्तु जुदि इयो दाबायदियाव मोजां सोलोंथाइ मोननायमोनबा दायालागै गेदेर गोलाव जानानै एमएलए मन्त्रि जानो हागौमोन नोंथांमोननि गेजेराव आङो खोन्थिनि नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय नायग्रोनि माबायदि हरदो आं माने कमेन्ट मैयानि दिनाव कमेन्ट नायाखै माने तुरिन नायनानै आं कमेन्टखौनो नायनो मोनाखै गावासो दासो नायबाय दंमोन मा मा होनजाहरदोथाय हबाय नायनि होनजाहरनाय नङा इफोरबायदि कमेन्ट हरबाथाय ओरैबादि जोङो सुग्लेचों दा मे दङ बवा आङो सङो खालामदों नानै दा थाङो जोङो मालाय गावबा गाव खामानि गैया थांसै हबाय कमेन्टखौ आङो फरायनि दे नोंथांमोननोबो स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन दे लोगोफोर बिथिं फैनायनि जाहोनानो जाबाय ओजोंहाय जोंहानि सिथ्लायाव जोबोद गरम जायो ओमफ्राय गोलोमगासिनो आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ माबायदि गरम मा होननो नागिरदों आं बुजिलालै नोंखौ मा रायजाहरदों मा मादो आं रावखौबो बुङाखै दे लोगोफोर अच्छा बे सासे मानसि सैमा फाग्लाखौल' बुंगोन आङो सिम्पांजिनि फिसा नामा आं होनगोन दे नों इयो नै नोंथांमोना दिन्थिनानै होनि ओमफ्राय लोगोसेनो आंबो बुंथाव सोदोबखौ आं बुंलांनि आरो एदारेट लटास ओइ एदारेट लटास नों मा मोनबाय दं नोंहा खामानि दंना गैया खामानि गैयि मानसियासो मालायनि भिडिअ फैनानै बेफोरबादि कमेन्ट हरो मिथिबायना जाय मानसिया मोजां बेफोरबायदि मानसियासो मोजां कमेन्टखौ हरो गाज्रि मानसि एदारेट लटास जेब्लानिफ्राय आङो इउटुब चेनेल खुलिदो बै समनिफ्रायनो बे मानसिया आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांनिसिम लोगोसेनो बेफोरबायदि कमेन्ट हरनो थाखाय ना नोंनि नोमा नोम्फायानो सिखायना होदो नामा नोंनि नोमा नोम्फायानो गाज्रि बुंनांसिगोन दा नोङो जिहेतु दासान्दि गेदेर ना उन्दै मिथिला जेखि जाया नों दासिमबो सोलोंथाइखौनो लानो हायाखै माने नों ससियेल मिडियायाव फैनानै नोङो गाज्रि भाखा बुंनानै नों आंखौसो गियान होनो फैदो ना निजेसो गियान लानो फैदो
मानि थाखाय बुंदो आङो नोंथांमोननि गेजेराव क्लिपखौ होना होनि लोगोफोर नोङो होफै नै खानाय सानाय खेंख्रा जाजोबलांबाय ना इफोरखौ स्पा खालामनो मोनो ना सुजानोनो मोनो कमेन्टखौ इयाव नाय इयाव लोगोसेनो आंनि मा बाथ्राखौ लानानै बेबायदि कमेन्ट हरदों आरो दिनैनिल' बाथ्रा नङा आगोलनिफ्रायनो माने इयो कमेन्ट हरबाय थायो दै खिन्थु आं इगनर खालामबोबाय थादों ओमफ्राय दिनैनि बाथ्रायाव आं रागा जोंदों माने आं मानो बया बुङाबाथाय आं मानो बया बुंजानो बया बाथ्राखौनो जिहेतु आं बुङाखै दिनैसिम आं ससियेल मिडियायाव गाज्रि सोदोब गाज्रि भाखा होनो जेखौ बर'आव गोबां भाखा थायोना गाज्रि सोदोब बेखौ इयो बुंनानै माने आंनि गेजेराव माने हरबाय थायो ओमफ्राय आं दानना दोनो इयानि कमेन्टखौ ओमफ्राय दिनै आं हाथारला माने नै लोगोफोर माबायदि आउट अफ कन्ट्रोल नामा आउट अफ कन्ट्रोल जालांबाय आंहा एन महिलारिया सासे गुन्दी बा गुन्दी मार ओमफ्राय लिरबाय इयो भाखाखौ गाहाम नामा गाहाम लिरबाय होनलायथारदों आरो माबाबाथ' खम गाज्रि होनो बे ओरैबादि गाज्रि हरखादो माने आं माने सोदोबखौ बुङा आं मानो बुंनो गाज्रि सोदोबखौ बुंनानै आं ससियेल मिडियायाव गाज्रि सोदोबखौ दावराव खालामनो सानाखै खिन्थु आं बे मानसिनि थाखाय बे भिडिअखौ बानायथारदों मानो होनबा गाज्रिनिबो माने सिमा थायोना ओमफ्राय इमान लेथ्रा भाखा इयो सैमासो इयो सिंपान्जि मासे सिंपान्जि ओरै गोलोमफ्रुलांबाय नै बिस्रा होनलायथारो बे नै सान्दुंजों खालामनायजो हालाबाथाय होनलायबावदो नोंनो नोंनि हिनजावजो बेबायदि जायो आंखो इफोरबायदि होनहरनो नाङा मिथिबाय ना आङो मोनसे बुंदोंमोन जेनेबा आं मा खौराङाव बुंदोंमोन लोगोसेनो आं होनो बे कमेन्टखौनो रिप्लाय हरदो सुनिता बरगयारिया बे लटासनि सिङाव माने गाज्रिखौथ' हरबायना इ गाज्रिनि सिङाव माने रिप्लाय होदों इयो गोजोननाय थाबाय सुनिता बरगयारि आगैनिसिम मायो हेयार स्पासो होनदों होननानै बिथाङा बुजिखादों माने आङो हेयार स्पानिसो बाथ्रा बुंखादों नालाय हेयार स्पासो होनदों दा खानाय फोसाबजानायखौ बुंदों ओमफ्राय खानाया हेयार स्पा खालामबा मोजां जायो खानाया होननानै आगैया कमेन्ट हरदों आरो बे मानसिनि गुन्दानि सिङाव हरदो आरो कमेन्टखौ इयो माने मोजाङै हरदो गोजोननाय थाबाय ओमफ्राय बिनि भाखाखौ बुंदो सोरबा सपना ब्रह्मआबो होनदों माइन्ड योर लेंगुवेज माने फोसाबनानै ला नोंनि लेंगुवेजखौ नोजोर ना आं बुजियाखै थेवब्लाबो आं माने उन्दैनो बुजिदों माने आंबो बारा इंलिस बुजियाना थेवब्लाबो आं बुजिनानै लाबाय आरो ओमफ्राय माने मा होनबावगोन बेखौ ओरै गाथाबना दोनबाबो गोजोना गरमदो बोरैबासो मोनखांबाय दं आं सान्दुंआ इमान जोंख्लाबलायदो नै आरो नों इयाव गरम खालामहरबावनानै बेफोर भाखाखौ इयो फुंनि उथिनायनिफ्राय होखागोन आं स्क्रिनाव होखागोन ओमफ्राय इफोर भाखाखौ माने इयो फुंनि उथिनायनिफ्राय बिमाखौ होनलाय बिफाखौ होनलाय हिनजावखौ होनलाय बिनानावखौ होनलाय फंबायखौ होनलायनानैनो संसार इयानिया ओंखायनो तारमाने ससियेल मिडियायाव इफोरखौ होनो लाजिया निजिनि प्रफाइल पिक्चारखौ होना लालाय हिम्मत दंबा नायथारनो आङो माबायदि मानसि फेस रिभिल खालामगोन आं नोंनि मिथिबाय जुदि नोंहा हिम्मत दं नों आंखौ गाज्रि होननानै होनथारदोबा नों आंखौ गियान होनो फैदोबा गाबोननिफ्राय प्रफाइला होना ला जिमेल आइडियाव प्रफाइला होनानै ला नायनि आं नोंनि महरा बेसे मोजां नुबाय लोगोफोर मस्थ' सान्दुं गोसायाव एदावना लाहरबा रायजाया मा जागोन बियो ना मस्थ' सान्दुं गोसायाव एदावना लाहरबा नै आंनो केमेरा हमनायानो माबायदि गोलोमदो ओरैबादि गाज्रि मानसि थायो दै आरो खिन्थु गाज्रिया थाबाय दे जियानो जा गाज्रि मोजां संसाराव थाखायो थेवब्लाबो मालायनि प्रब्लेम मालायनि गाज्रिखौ नुनानै जे गाज्रि बुंहरनांगौ माबा हरनांगौ माने मोजाङै बुजायहर आं दानो लागोन नोंनि बाथ्राखौ मोजाङै बुजायहर गोरोन्थि जाबाय नानि मा बुंखो नों होननानै कमेन्ट हर आं नोंनो आरो माखासे हरदों खोमासं खिन्थु इसोर बारा इदि होनाखै खोमासं दङ आङो नायै दोनोथ' कमेन्टफोरखौ बाखिफोरा माने इनि बायदि बांद्राय होनाखै नै कमेन्टनि बायदि बांद्राय होनाखै माने
आरो सासे मानसिया होनदो गोबाव जाबायमोन आरो बे कमेन्टआ खिन्थु आं दिनै रिप्लाइ होनायावनो आं खोन्थानोसै मा माने आं नायना दोनदोंमोन आरो नै @सनाजिउ बर' 2368 नो नाम्बारिं नङा माने जिमेल नाम्बार इयो ओमफ्राय बेफोरनो मोनसे नायथावना भिडिअ ना हायोबा निउसफोरखौनो हो बेफोरबादि आबां जाबां भिडिअ बानायना लाब गैया अ मेडाम सनाजिउ बर' नोंनो जुदि एसे गियानिबा मानोथो निउस फरायनाय भिडिअ लाबाखै नोंलाय आं नायगोन ना नोंनि भिडिअखौ ना गाबोनो बैयाव गारि बेलथायदो ना बोजाबा सोरहाबा बोजाबा माबा नांलाय खमलाय जादो ना बहाबा रेप जादो नामा ना अबेयावबा दैबाना जानानै लोमसावहैदो ना थैदो सोर मा जादो मा जायाखै बेफोरनि निउसखौ नोङो गोबां बुथुमनानै मानो खस्थ' खालामनानै नोंलाय सनाजिउ बर' निउस चेनेल होननानै खुलिना लायाखै आंखौलाय माने गियान होनो फैदो नोंलाय माने सनाजिउ बर'आ माने बिराद निउस फरायनो मोजां मोनो निउस नायनो मोजां मोनो दिनै बहा गारि बेलथायदो दिनै बहा रेप जादों दिनै बहा बांग्रिं मावनाय किबा मावनाय इफोरो निउस फैबाय थायो मा जादों मा जायाखै दिनै बेसे सानसेयाव मा जाथाय जालाङो इफोरनि निउस फैयो खुलुमबाय एन महिलारि निउस नायगिरि नोंथांमोन दिनैनि गिबिसिन रादाबानो जादों थांनाय मोनायाव सनापुर गामिनि सासे बोराया बांद्राय जानायनि थाखाय दिनै हस्पिटालाव एडमिट जानानै दं जायनि थाखाय बिथांनो गोबां अनसुंथाइ रां नांगौ जादों दा आङो QR क'डखौ नोंथांमोननि गेजेराव होनानै होबाय आसा खालामो नोंथांमोना थाइसे थाइनै एबा थाइबा हरनानै नोंथांमोना बिथांखौ थाबैनो फाहामो नों इमान निउस नायनो मोजां मोनदोंबा सिबि रानि दं एनिथिं MJ दं बड' इनफ' दं बड'लेण्ड निउस बड'लेण्ड रादाब दं इफोराव थांना मानो नायाखै नोंलाय जाम्बि बे एन महिलारि चेनेलाव दा फैखा जाय मानसिया दुखु जानानै दं बे मानसियासो आंनि चेनेलाव फै आङो जाय मानसिया दुखु जानानै दं बे मानसिखौसो मिनिहोनो थाखाय नैबे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों मिथिबाय नोंनि थाखाय खुलियाखै आङो नै होगोनसो सान्दुंजों क्लाबनायाव नोंसोर मानि दाना लाहरलै